खुलुमबाय लोगोफोर। दायो जों मोनसे भिडिअ खालामगासिनो दं। बे भिडिअआ जाहैबाय रमान्टिक आरो बैसागुनि नामाव खालामनाय जायाखै, मानोना जों बे भिडिअखौ रमान्टिक हिसाबैसो खालामदों। दा बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि बे मार्किं भिडिअखौ जुदि हगारनायखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनाया नोंथांमोननिसिम सौहैयो। दा नोंथांमोना आर्टिस्टफोरनि नामखौ मिथिनो लुबैदों जानो हागौ। हिर'इननि मुङा पिंकि नार्जारी आरो माबानि मुङा हिर'नि मुङा गेरेमसा बसुमतारी। दा नोंथांमोना नायनो दाबाव भिडिअखौ, मानोना दानि सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनायाव माबायदि जाथाय जायो बेफोरखौ जों माखासे बानायदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो दाबाव, मानोना जोंनि भिडिअआ देग्लायसो फार्स्ट टाइम। प्रडिउसारफ्रा फार्स्ट टाइम, नाथाय आर्टिस्टफ्राथ' फार्स्ट टाइम नङा, मानोना बिसोर सिगां खालामखांबाय होननानै आं खोनादों। दायो बेजों लोगोसे जोङो हेपि बैसागुबो नोंथांमोनसिम रोजा रोजा बरायहरनाय थाबाय, मानोना जों हेपि बैसागुनि थाखाय भिडिअ खालामनाय जायाखै। हेपि बैसागु, नोंथांमोना हेपि बैसागुखौ मोजाङै जादो, बेनिखायनो आं नोंथांमोनजों गुरैयै खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ, गोजोनथोंसै। जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो आरो साबस्क्राइब खालामो, लाइक खालामो, गोजोननाय थागोन। दा नोंथांमोना आं उननियाव नोंथांमोननि भिडिअखौ हगारगोन, जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो। एसेनोसै, गोजोन्थों। All my friend lovely.